मोजाङै गोथाङै थाब्लाबो आङो इसोरनि हाबाखौ मावलांगोन आरो आं थैनानै थांब्लाबो आंनि जिउआ इसोरजों लोगोसे थाहैगोन। प्रेज द लर्ड। ख्रिस्टियान आखल आखुनि बिसय जोङो सोलोंगोन ना। बेवहाय गोजौ लिरनाय दं, आं फरायगोन बेखौ। गोजौ लिरनाय दं जिसुनि मुङाव फरायनि। ख्रिस्टियान आखल आखु। रावखौबो निन्दिया लाबानो एबा रावजोंबो नांज्लाया लाबानो बयजोंबो गुरै आरो रैसुमै जानानै थानो बिसोरखौ थोन। मानोना जोंबो गोदो सानज्रोङै बोसोन लायै आरो आन्दायनाय लामाजों थाबायग्रा, बायदिसिना लुबैग्रा आरो गाज्रि रंजानायफोराव गोसो होग्रामोन। जोङो गुबुनफोरनि जेंना सिखांग्रा, मेगन साग्रा आरो गावजों गाव निन्दिलायग्रामोन। प्रेज द लर्ड। लोगोफोर, बेवहाय जोङो मा होनदों? पाउलनि लिरनायनि जोङो सोमोन्दो सोलोंगोन ना। बेवहाय मा होनदों? रावजोंबो निन्दिज्लाया लाबानो रावजोंबो नांज्लाया लाबानो मा होनदों? रैसुमै जानानै मा होनदों? गावखौहायो गुरै जानानै मा होनदों? गुबुन सासेजोंहाय अनलायनानैहाय थानो जोंखौहाय बे इसोरनि बाथ्राया बुंदों। मा होनो? पाउलाबो मा होनदों? सासे इसोरनि बाथ्राखौ मोनथियै, इसोरखौ सिनायै व्यक्तिमोना बे पाउला ओरैबायदि मा होनदों? इसोरखौ दावराव खालामग्रा, इसोरखौ सिबिग्रा, इसोरखौ मान होग्रा, इसोरनि बाथ्राफोरखौ सोलोंग्राफोरखौ मा होनदों? बे पाउलाहाय ओरैबायदि होसो बियो गराय लानानैहाय मा होनदों? बियो थुंग्रि लानानैहाय बियो मा होनो? दानस'यो, बिदिनो बुथारो, बिदिनो होसोथिंबायग्रा बे पाउला मोनदों। ओमफ्राय बे समाव मा होनदों? बियो नांलायग्रा, बियो बुलायग्रा, गुबुनजों अनलायनाय गैयैमोन बे पाउला। नाथाय जेब्ला बियो इसोरनि बोरखौ मोनदों अब्ला मा होनदों? बिनियावहायो बे नांलायनाय, रागा जोंनाय, दानलायनाय, होसोलायनाय, बुथारलायनाया बे पाउलनियाव गैया जादों। मानो होनबा इसोरा बेखौ हमबाय। इसोरा मा होनदों? जेब्ला बियो मानसि बुथारदोंमोन अब्ला बियो गाज्रिमोन आरो बेखौ सैताना दैदेनदोंमोन। जेब्ला बेखौ इसोरा दैदेनदों अब्ला बियो मा होनदों? बियो मानसि हमग्रा जादों ना। मानसिखौ हमनानै मायाव लाबोदों? इसोरनियाव लाबोदों ना पाउला। ओमफ्राय मा होनदों? जोंखौबो साफ्रोमखौबो अनलायग्राफोर मा होनदों? जोंबो नांलाया लाबानो अनज्लायनायजों, गावजों गाव गुरै जाज्लायनायजों, रैसुमै जाज्लायनायजों मा होनदों? इसोरखौहायो दावराव खालामनो, सिबिनो, बाख्नायनो थिनदों। आरो बेवहाय मा होनदों? पाउला जे गावनि जे जारिमिनखौ लिरनानै जोंनो गालांदों ना। पाउलखौ जों नायबा नुनो मोनो बियो ओरैबायदि गाज्रिमोन आरो जों बिनि सोमोन्दै जोङो फरायनानै जों मोननो हादों जे बियो माबायदि गाज्रिनिफ्राय माबायदि मोजाङाव बियो फैनो हादोंना इसोरनि बोलोजों दै। जों साफ्रोमबो मा होनदों? गाज्रिनिफ्राय जेब्ला मोजाङाव फैगोन अब्ला जोङो सोरनि बोलो नांगोन? जों इसोरनि बोलो नांगोन ना। इसोरनि बोलोखौ लानानैसो जोङो मा होनदों? गाज्रिनिफ्राय मोजाङाव फैनो हागोन अनलायग्राफोर। आरो जोङो मा होनदों? बेखायनो फै जोङो गावजों गाव अनज्लायनानै जोङो मा होनदों? जों साफ्रोमबो ख्रिस्टियान दै। जोङो ख्रिस्टियान, जों साफ्रोमबो इसोरखौ खुलुमग्रा सिबिग्राखाय जोंनियावहाय नाम दं मोनसे ना। बेखौहाय मा होनदों? ख्रिस्टियान। आरो जों बे ख्रिस्टियान नामखौल' जोङो लानाङा। ख्रिस्टियान जाबाय नालाय मा होनदों? जोङो मोजां खामानिखौ मावग्रा जानांगोन ना। इसोरजों अनजाग्रा जानांगोन आरो गुबुन व्यक्तिफोरजोंबो जों अनजाग्रा जानांगोन। मा होनदों? एनसि सुबुंफ्रा जोंखौहाय मा होनदों? ख्रिस्टियानफोरखौहाय बिदिनो ख्रिस्टियानफोरखौ सोरबा मोजां मोनग्राफोर दं ना, सोरबा मोजां मोनैफोर दं। बे जाय बिथांमोना मोजां मोनदों बिसोरो बुङो ख्रिस्टियानफोरासो मोजां, ख्रिस्टियानफोरासो बिराद अनलायनानै थायो, ख्रिस्टियानफ्रा गाज्रि फेनाय मुवाफोरखौबो जाया लोङा, इउज खालामा, बिदि बाथ्राखौ बुङो आरोना। नाथाय जोंनि ख्रिस्टियान मा होनो? आखल आखुआव सिङाव माबायदि? जोंनिया जों गाव गावखौ आनजालानि अनलायग्राफोर, जोङो अनजाग्रा, इसोरजों अनजाग्रा जानि, जोङो गावखौ इसोरनियाव गथायनि। जों ख्रिस्टियान फिसा जानायजों जोङो नामखौल' लायालासिनो जोङो ख्रिस्टियान होननानै जोङो मोजां आखल आखुखौ लानानै जोङो गाव गावनि नामखौ ख्रिस्टियान जोङो लानि ना अनलायग्राफोर। आरो बेवहाय मा होनदों? खौरां। नाथाय जेब्ला जोंनि बासायगिरि इसोरनि दया आरो अननाया नुजाबाय अब्ला बियो जोंखौ बासायबाय। जोङो मोजां हाबा मावनायनि थाखाय नङा, नाथाय बियो गावनि अननायजों जोंखौ बासायबाय। प्रेज द लर्ड। अनलायग्राफोर मा होनदों? पाउलाहायो मा होनो? पाउलखौ बासायनो थाखाय ना इसोराहायो पाउलखौ हमबाय आरो पाउलनि जुगिदिनो मा होनो? पाउलनि जुगिदिनो गावनि हाबाखौहाय, गावनि मोजां खामानिखौ बा गावनि अननायखौहाय सुबुंफोरनो देखायनो थाखाय बे पाउलखौहाय गावनि हाबाफोरखौ मावनो थाखाय सायख'बाय। आरो पाउला बाहाय मा होनदों? अब्ला बियो जोंखौ बासायबाय। जोङो मोजां हाबा मावनायनि थाखाय नङा, नाथाय बियो गावनि अननायजों जोंखौ बासायबाय। मा होनदों? बे इसोरा ओरैबायदि अनखोना, ओरैबायदि अननायखाय बियो पाउलखौ हमबाय। पाउलखौहाय बियो मानसिफोरखौहाय हमनानै इसोरनियाव लाबोनो थाखायहाय पाउलखौहाय हमबाय। आरो मा होनदों? बहाय इसोरा गावनि अननायखौ दिन्थिनो थाखाय बे पाउलनोहाय मा होनदों? जिसु ख्रिस्ट'नि बोलोखौ होबाय आरोना बे पाउलनोहाय। आरो पाउलाहाय बे बोलोखौ लानानै बियो सारा बुहुमावनो बियो खामानिखौ मावदों, इसोरनि बाथ्राखौ फोसावदों, आन्दायना थानायफोरखौ स्राङाव लाबोदों, बिदिनो संसारनि लामाजों आन्दायना थानायफोरखौ बियो इसोरनियाव लाबोदों। आरो मा होनदों? इसोरनि अननायखौ देखायदों आरोना। इसोरनि अननायखौ जों साफ्रोमबो सुबुंफोरनो दिन्थिदों। नाय जों बे
बिजाबावबो जों नायनानैहाय जोङो नुनो मोनबायना बे बिजाबाव जोङो फरायनानै मोननो हाबाय जे थांखांनाय जारिमिनखौ जोंनि गेजेराव लिरनानै गालांदों आरो जों बे जारिमिनखौनो जोङो फरायनानै जोङो सोलोंनो हादोंना माबायदि जाथाय जादों माबायदि इसोरखौ नाजानांगौ माबायदि इसोरखौ खुलुमनांगौ जोङो बिनि बिसय जोङो मोनबोदोंना अनलायग्राफोरखौहाय जोङो सोलोंगारनायल' जायालासिनो जोङो गावखौहाय ना इसोरनियाव बावसोमनानै जों जाहाथे गोसो होसारनानै जोङो सोलोंनि अनलायग्राफोर आरो पापनिफ्राय उद्राय होनानै बियो जोंखौ गोथार जिउजों गोदानै सायहोबाय प्रेज द लर्ड अनलायग्राफोर बहाय समावहाय पाउला गाज्रि जानाय समावहाय पाउला इसोरखौहाय गावनियाव लाबोबाय आरो मा होनदों गाज्रि पापनिफ्राय बेखौहाय पाउलखौहाय इसोराहाय मा होनदों गोथार जों बेखौहाय मा होनदों उद्रायबाय होनदों आरोना पापनिफ्राय बे मा होनदों पाउलखौ उद्रायबाय आरो मा होनदों जों नों आरो आंहाबो जेब्ला इसोरनियाव फैगोन अब्ला नों आरो आंनियावहाय मा मोनसेबो पापा थानाय नङा अनलायग्राफोर बेखायनो मा होनदों जोङो इसोरनियाव गाव गाव गथायनि जोङो गोथार जिउजों दैदेनजानि मा होनदों पाउलाबो इसोरनि बोलोखौ लानानै गोथार जिउखौ लानानै बे खामानिखौ मावदों बे गोथार जिउखौहाय रिसिभ खालामना लादों मा होनदों जोंबो साफ्रोमबो गोथार जिउखौहाय जोंनो नांगौ आरोना गोथार जिउआ जोंनो स्रांनि लामाखौ देखायो बे गोथार जिउआ जोंनो जे लामाखौ देखायो जों बे लामाजोंसो खारनो हायो दा अनलायग्राफोर मा होनदों सैतानाबो जोंखौ दैदेनो गोथार जिउआबो जोंखौ दैदेनो नाथाय जोङो सैताननि लामाजों जों आवगायलांबा जोङो थैनायनि आखराव गोग्लैहैगोन जोङो गोथार जिउनि दिन्थिनाय लामाजों जों आवगायलांब्ला जोङो मा होनदों इसोरनिफ्राय अननायखौ मोननो हागोन ना जों बासायजानायखौ मोननो हागोन आरो बेवहाय होनदों सेभेनाव बेनिखायनो बेनि अननायजों जोङो इसोरनि सिगाङाव धोरोमिया सानजाबाय आरो जोङो बरसा खालामनाय जोबनो गैयै गोथांखौ मोनबाय प्रेज द लर्ड अनलायग्राफोर बहाय मा होनदों पाउलमोना मा होनदों इसोरनि सिगाङावहाय धोरोमिया जाबाय ना बिसोरो पाउलमोना इसोरनि सिगाङाव धोरोमिया जानायखाय बिसोरो इसोरजों अनजाबाय बिसोरो इसोरजों दैदेनजाग्रा जाबाय बिसोरो इसोरनि हाबाखौ मावग्रा जाबाय मा होनदों जोंबो पाउल बायदि जानांगोन आरोना पाउला गियाखै रावखौबो बियो जेलावबो जोबजादोंमोन ना अनलायग्राफोर पाउला जेलावबो जोबजादोंमोनब्लाबो बियो मा होनदों इसोरनि बाथ्राखौ बियो खोन्थागासिनो थादों खोन्थायालासिनो थायाखै दा अनलायग्राफोर जों बे पाउल बायदि जानांगोन आरोना पाउला मा होनदों जेलावहायो जोबनानै दोनजानायावबो बियो गिनाय गैया आरो बियो मा होनदों बियो बे बाथ्राखौबो बुंदों जे आङो गोथाङै थाब्लाबो आङो इसोरनि हाबाखौ मावलांगोन आरो आं थैनानै थांब्लाबो आंनि जिउआ इसोरजों लोगोसे थाहैगोन प्रेज द लर्ड अनलायग्राफोर जों बे पाउल बायदि जानांगोन अब्लासो जोङो मा होनदों इसोरनि गोथांनि रायजोखौ जों मोननो हागोन आरोना आरो बाहाय मा होनदों ओइदाव बे नंथारगौ बाथ्रा नोंसोरो बे गासैयावबो गोसो होनायखौ आङो हास्थायो अब्लासो इसोरखौ फोथायग्रा मोजां हाबा मावनायफोराव गोसो होगोन आरो साफ्रोमबो मानसिनि थाखाय बे मोजां आरो उदायगोन अनलायग्राफोर मा होनदों जों साफ्रोमखौबो मा होनदों इसोरनि बाथ्रायावहाय जों साफ्रोमखौबो गोसो होनो थिनदों ना अनलायग्राफोर इसोरखौ खुलुमनायाव सिबिनायाव जोंखौहाय गोसो होनो थिनदों इसोरनियाव जोंखौ गावखौहाय बावसोमनो थिनदों मा होनदों जेब्लायबो मा होनदों पाउला गावखौहायसो इसोरनियाव बावसोमनायखाय मा होनदों बेयो इसोरनि अननायखौ मोननायनि थाखाय जों सुबुङारिखौबो पापाव आन्दायनायखौ बे पाउला हामजायाखै बेखायनो जों साफ्रोमखौबो मा होनदों अनलायनायाव थानो थिनदों बिदिनो गाव गावखौ इसोरनियाव बावसोमनो थिनदों अनलायग्राफोर बेखायनो बै जोङो गाव गावखौ इसोरनियाव गथायनि जोङो इसोरजों लोगोसे थानि आरो नायनाव होनदों नाथाय सानरोङैफोर बादि गोरोबज्लायै जोलै फारिलाइ लानानै नांज्लायनाय आरो न'सेनि आयेन लानानै बादि होज्लायनायनिफ्राय गोजान जादों मानोना बेफोराव मुंबो मोनदेरनाय गैया आरो नंखाय बाखायसो प्रेज द लर्ड अनलायग्राफोर मा होनदों बेवहाय मा होनदों जोङो नंखाय बाखाय नांज्लायनाय बिदिनो मेगन साज्लायनाय बोराबज्लायनाय बेफोरखौ जोङो लायालासिनो जों अननायखौ लानि ना इसोरनि बाथ्राखौ जों लानि मा होनदों मसे जेब्ला मसेयाहायो इस्राएल हारिफोरखौहायो दैदेनदोंमोन ना बे दैदेननाय समावहायो बे मा होनदों मसेनि आयेनावहाय जे मा होनदों गोबां बे मसेया जे सेलाफोरखौ दैदेनबोदोंमोन ना जे सुबुंफोरखौ दैदेनबोदोंमोन बे व्यक्तिफ्रा मा होनदों इस्राएल हारिफ्रा मसेनियावहाय मा होनदों दै मोनलोङैनि थाखाय खुद्रिदों माबा मोनसे जानो मोनैनि थाखाय खुद्रिदों माबा मोनसे दैया मा होनदों दैया गोथां मोनलोंनायनि थाखाय ना खुद्रिदों ओरैबायदि खुद्रिदों बिसोरो इसोरनियाव बेलासिनो मसेनियावसो थांनानै खुद्रिहैबाय थादों नाथाय जोङो बे इस्राएलफ्रा जे मसेया जेब्ला बे इस्राएलफोरखौ दैदेनदों बे समाव बिसोरो खुद्रिदोंमोन नाथाय जोङो बेफोरबायदि जायालासिनो ना जों बेफोरबायदि जों गाव गावखौहायो गाज्रि लामाजों आन्दाय होआलासिनो मा होनो जों गावखौ इसोरनियाव बावसोमनि बिसोरो मसेनि सिङाव खुद्रिहैनायनि थाखाय बिसोरो साजा होजादों ना बिसोरो बिदिनो गोथाङै थायाखै अनलायग्राफोर बिसोरो माबा मोनसे जानाय मोनजायैनि थाखाय बिसोरो मसेनियाव खुद्रिहैदों लोंनो मोनैनि थाखाय मसेखौ खुद्रिहैदों नाथाय बिसोरो बिदि खुद्रिनायनि थाखाय इसोरनिफ्राय आनज्रायनायनि थाखाय बिसोरो मा साजा होजादों आरो ना अनलायग्राफोर बेखायनो मा होनदों बेफोर गासिबो नंखाय बाखायसो जों इसोरजों थाब्ला जोङो मा होनदों जोंनियावहायो
जेबो गाज्रिया थानाय नङा अनलायग्राफोर बेखायनो फै जों गावखौ इसोरनियाव गथायनि बे नंखाय बाखाय गाज्रि रागा जोंनाय बोराबनाय मेगन सानाय बेफोरखौ जोङो नागारनानै जों इसोरनियाव गावखौ बावसोमनि इसोरजों जों लोगोसे थानि बे मा होनदों आङो नोंखौहाय रागा जोंबा आं नोंसोरखौ रागा जोंबा आं नोंसोरखौ रागा जोंनो थाखाय आंहा जेबो मोनदेरनाय गैया नोंसोरखौ रागा जोंनानै आं थाखा फैसा मोनब्ला लाब दंमोन नाथाय आं नोंसोरखौ रागा जोंगोन नाथाय आंहा थाखाखौनो मोना फैसाखौनो मोना आंहा गोजोननायखौनो मोना सान्थिखौनो मोना मानि थाखाय आं रागा जोंनांगौ ना अनलायग्राफोर मानि थाखाय आं नोंसोरखौ बोराबनांगौ मानि थाखाय आं नोंसोरखौ रायनांगौ मा होनदों बेखायनो जोङो मा होनदों जेबो लाब गैया ना रागा जोंनायनि थाखायबो जेबो लाब गैया बोराबनायनि थाखायबो जेबो लाब गैया नोंनिसो खहा जागोन आरोना नोंनिसो खहा जागोन नोंनि मोदोमनि खहा जागोन नोंनि जिउनि खहा जागोन नोंनि मोदोमा मा होनदों नोंनि मोदोमाव थैनांनाया फैगोन नोङो थैनानै थांगोन नोंनि जिउआबो नोंनि मा होनो नोंनि मावबोनायनि थाखायनो नोंनि जिउआबो थैनायाव थांगोन बेखायनो मा होनदों जेबो मोनदेरनाय गैया अनलायग्राफोर नांलायनाय बोराबलायनाय रागा जोंनाय बेफोरखौ जोङो नागारनि आथिनाव होनदों गावज्लाय होग्रा मानसिखौ नोङो खननैसिम साबधान हो खोनासङाब्ला बेखौ नागार प्रेज द लर्ड बय मा होनदों गावज्लाय होग्रा नांलाय होग्रा व्यक्तिफोरखौ मा जोङो बुजायनांगौ होनदों इसोरनि बाथ्राखौ लानानै जोङो बे गावज्लाय होग्रा नांज्लाय होग्रा बोराबग्रा व्यक्तिफोरखौ जोङो मा इसोरनि बाथ्राखौ लानानै बुजायनांगौ होनदों खननैसिमाव बियो लायाब्ला नाथाय जोङो बेखौ फोरोंनाङा होनदों आरो ना अनलायग्राफोर बहाय होनखाबाय नालाय नै खोनासंदो अनलायग्राफोर गावज्लाय होग्रा मानसिखौ नों खननैसिम साबधान हो खोनासङाब्ला बेखौ नागारनो खननैसिमल' फोरोंनाय दिनैनो अनलायग्राफोर आङो गाज्रि हाबा मावनानै आङो संसारनि गासै हाबाफोरखौ आं मावनानै आङो इसोरनिफ्राय गोजान जादोंब्ला नोंसोर आंनि गेजेराव इसोरनि बाथ्राखौ खोन्थाफैनानै खननैसिम जाबायब्ला आङो लायाब्ला आंखौहाय नोंसोर नागारनानै थांनो थिनदों अनलायग्राफोर बहाय मा होनदों खनसे होनायावबो लायासै खननै होनायावबो लायासै नाथाय मा होनदों बेखौ जावले जावले फोरोंनायनि जेबो लाब गैया बियो नाथाय बियो इसोरखौ नाजावनो इस्सा गैयाब्ला बेखौ जोङो जावले जावले फोरोंनायनि मा लाब दं ना अनलायग्राफोर बेखायनो मा होनदों बाइबेलाव होनखाबाय गाज्रियाव थांनायखौ खनसे फोरोंनानै आरो खननै फोरोंनायजों जोङो बेखौहायो बे इसोरनि बाथ्राखौ लायाब्ला इसोरनि बोसोनखौ लायाबा जों बेखौ नागारना थिननो अनलायग्राफोर आरो 11 होनदों नोङो मिथिगौ बे मानसिया गाज्रि आरो बिनि फालानो गाज्रिखौ फोरमान होयो प्रेज द लर्ड अनलायग्राफोर नों आंहा जेब्ला मोजां जागोन नों आरो आंनियाव मोजां फिथाइ थायगोन नों आरो आङो गाज्रि जागोन अब्ला नों आरो आंनियाव गाज्रियानो नुजाबाय थागोन ना जोङो आरो गुबुनजोंबो गाज्रि नुजागोन गुबुनफ्राबो जोंखौ अननाय नङा आरो मा होनदों जोंनियावहायो पापनि फिथाइया जोंनियाव थायगोन ना पापनि फिथाइया मा गोखा फिथाइखौ सोर जानो मोजां मोनो रावबो मोजां मोना आंबो जानो मोजां मोना ओमफ्राय नाथाय जोङो बे गोखा फिथाइखौ जानो गोसो गैयाब्ला जोङो इसोरनियाव गावखौ गथाय इसोरजोंहाय जों साफ्रोमबो लोगोसे थानांगौ नुलायग्राफोर आरो नों आरो आंहा जेब्ला गाज्रि हाबा मावगोन अब्ला मा होनदों इसोरनि बेरेखा खामानि मावगोन अब्ला नों आरो आंनियाव पापआ नुजागोन आरो अनलायग्राफोर आंनियावबो नुजागोन नोंनियावबो नुजागोन बेखायनो जोङो बे पापनिफ्राय उनफिननांगोन अनलायग्राफोर जोङो मानि थाखाय इसोरखौ दावरा खालामो जोङो जिउनि बासायजानायनि थाखाय ना इसोरखौ खुसि खालामनायनि थाखाय जों इसोरखौ बाख्नायो नाथाय जोंनि गेजेराव मा दङ मा होनदों एफा गोलाव लेक्सार होयो आं मानो खोनासंनो आं मानो गेजेराव थांनो आं खोनासंनो हाया आं जिरायनो हाया नाथाय नोङो सानसेमानि खामानि मावगोन ओरैबायदि मेंगोन बे खामानिखौ मावनानै नाथाय बे खामानिया मोनालायबाबो जोबाखै ओमफ्राय नोङो बे मोनाबाबो नों बे खामानिखौ मावथारनांगौ नोङो हरसेबाबो नोङो बे खामानिखौ मावबाय थागोन नाथाय नोङो सानसेनो खामानि मावनानै नों इसोरनि गोथार मन्दिराव फैसिगोन दसे 1 घन्टा बा 2 घन्टा जिरायनायखौनो एफा गोबाव बुङो एफा गोबाव आरज खालामो एफा गोबाव खालामो गेजेरखौनो आं थाङा होननानै बुङो ना नाथाय जोङो जिउनि बासायजानायखौ मोननो लुबैदोंबा जोङो बिदि बाथ्राखौ बुंनो मोना अनलायग्राफोर जों बिदि बाथ्राखौ बुंनो मोना जोङो गावखौ इसोरनियाव गथायनांगोन जों सानसेमानि गथायालासिनो थाबाय खामानियाव जोङो नांथाबनानै थाबाय ना मोदोमनि नांगौआव जों नांथाबनानै थाबाय नाथाय जोङो बे मोनाबिलि समाव 1 घन्टा 2 घन्टायाव जों गावखौ इसोरनो गथायनो हायाब्ला जों माबोरै बासायजानायखौ मोननो अनलायग्राफोर बेखायनो बाय जोङो इसोरनियाव गाव बावसोमनि जोङो बे हरनि समावल' जोङो इसोरखौ मोजाङै खुलुमनो सिबिनो मोनोना सानाव साफ्रोमाबो मोनफा खामानि दङ बे खामानिखौ मावनायनि थाखाय इसोरनो दसे समखौनो होनो हाया जायो बे मोनाबिलि समाव जों होनो हायोना साफ्रोमबो बे दसे सम मोननायावनो जोङो बे मोनाबिलि समावनो जों फै गावनि गोसोखौ इसोरनियाव गथायनानै जोङो इसोरखौ बाखनायनि सिबिनि इसोरखौ दाव खालामनि बानाया सैताननिसो अनलायग्राफोर बानाया सैताननिसो बेखायनो जोङो बानायखौ लाबोनाङा अनलायग्राफोर फै जों इसोरखौ दाव खालामनायाव सिबिनायाव जोङो जेब्लायबो खौसेथि जानानै आगान सुरलांनि बहाय मा होनदों इसोरनि बाथ्राया जों साफ्रोमखौबो सुबुं हारिफोरनो आंनि बाथ्राखौ खोन्थाहै फोलेर मारिफोरनो आंनि बाथ्राखौ खोन्थाहै होनदों
बासायजानायखौ होगोन अनलायग्राफोर बेखायनो जोङो मा होनो इसोरनि बाथ्राखौ सोलोंनि इसोरखौ दाव दाव खालामनि इसोरखौ जोङो खुसि खालामनि इसोरा जोंनो सानसे मानि मावनाय दांनायाव सहाय होदों दा मोनाबिलि समाव जों दसे समखौनो हामबाय होनो हाया नामा ना हायो अनलायग्राफोर नाथाय जोंनियाव बानाय जिउआ दं ना सैताना जोंजों लोगोसे दं बेखायनो जोङो बायो बेखायनो जोङो बानाय जिउखौ नागारनांगोन जों सैतानखौ नागारनांगोन अब्लासो जोंजों इसोरा लोगोसे थागोन अनलायग्राफोर आङो इसोरनि बाथ्राखौ आं गोलावथार बुंनो सानासै आरोना साफ्रोमबो गोलाव गोलाव बुंबाथाय उन्दुनो ओंखारो आरो बायोबो आरोना आङो बे बिसयखौनो हायो आं बुंनानै दोनबाय आरोना साफ्रोमबो इसोरनि बाथ्राखौ खोनासंग्राफोरनि सायाव